ब्रेकिं निउज दिनैहाय आंनि बोराया आंखौहाय एक्टिं रोङानानै जा रायदों आंखौहाय ओरैबायदि रायदों एक्टिंबो रोङा खामानि गैया मामानि गैया होननानै आंखौहाय बुंदों दिनैहाय बिराद दुखु मोनखादों दिनैनिफ्राय एक्टिं खालामला सानदों आङो गावहां मोनलायदों आंहा दिनैहाय रायजानानै बेरे फुं जानि एक्टिं रोङा होननानै आयौ सानफ्रामबो बिदिनो बानायबाय थायो एक्टिंखौनो रोङा एसे सोलों होननानै जा रायखादो रायना गावबा माने जाना बिनो माबा मबाइल थुगासिनो दं मबाइल नायबाय थायो एसेबो हहायबो खालामा माने आंखौ बादि बुंखायो जा रायखायो बुंनो नांखाया ओरैबायदि डेन्जार हखायो आयौ एक्टिं रोङानानै जि रायदों बाबा दांखाबायलै दिनैहाय बेरे फुं जानि बिखायानो गावजोबखाबाय आंना जा रायसे रायनानैहाय मालाय गाइखेर फुदुंगासिनो दं नै मालाय गाइखेर फुदुंगासिनो दं गाइखेर नै गावहा ओरैयाव मेरलानो जिरायगासिनो दं हनै बुंनो नाङा आंखौहाय ओरैबायदि रायदों एक्टिं रोङा होननानै बाब